Good evening, my dear friends. आरोबाव दिनै मोनसे बहुत मोजां सुंद' सल'. सासे एर'प्लेन फुगाग्रा दङमोन. बियो एर'प्लेन साफा खालामगासिनो दङमोन. साफा खालामै खालामै बियो ककपिटसिम सहैबाय. ककपिटआ जाहैबाय जेरावहाय एर'प्लेननि ड्राइभार थायो. दा बेयावहाय बियो मोनसे लेखा नुदों. बे लेखानि नामा जाहैबाय How to fly an aeroplane for beginners, Volume 1. लेखाफोरा थाया होमब्ला A, B एबा Volume 1, Volume 2 बिदि थायो. बेफोरबायदि बर'नि दानस्लायोब्ला बे बिजाबनि मुङा जाहैगोन एर'प्लेनखौ माबोरैहाय बिरहोनो सोलोंजेननायफोरनि थाखाय मोनसे लेखा Volume 1 होननानै. दा बियो लेखाखौ बोदलाबबाय. ओमफ्राय फार्स्ट पेजआव नुदों एर'प्लेनखौ स्टार्ट खालामनो थाखाय रेड बाटन दङ, बेखौ थुनांहो. थ' बियो लगे लगे रेड बाटनखौ थुबाय. एर'प्लेना दाना स्टार्ट जाबाय. ओमफ्राय बियो सानबावबाय आङो खारहोनोसै एर'प्लेनखौहाय. अब्ला नेक्स्ट पेजआव बियो थांबाय. सेकेन्ड पेजआव होननाय दंमोन एर'प्लेनखौ खारहोनो थाखाय नोङो ब्लू बाटन दं, बेखौल' सेरदो. बियो जेबो सानाखिसै, डाइरेक्टलि ब्लू बाटनखौ सेरबाय. एर'प्लेनाबो खारबाय. दानिया खारै खारै बियो सानबाय आं एर'प्लेनखौ बिरहोनोसै, दसे बिरहोनानै गोजौआव आं लाबोफिनगोन होननानै. दानिया नेक्स्ट पेजआव थांबाय. नेक्स्ट पेजआव लिरनाय दंमोन एर'प्लेनखौ बिरहोनो थाखाय ग्रीन बाटन दं खाथियावनो, बेखौ थुनांहो. स' थिग बिदिनो बियो ग्रीन बाटनखौ थुबाय. एर'प्लेना गोजौआव थांबाय. 20 मिनिटसो बियो गोजौआवनो बिरहोलाबायबाय एर'प्लेनखौहाय. ओमफ्राय बिनि उनाव बियो सानबाय आं एर'प्लेनखौ हायाव लांफिननोसै, लेन्डिं खालामनोसै. दानिया बियो नेक्स्ट पेजआव थांबावबाय. फोर्थ पेजआव लिरनाय दंमोन एर'प्लेनखौ लेन्ड खालामनो थाखाय नोङो बे लेखानिनो Volume 2 खौहाय बायनानै मोजाङै फरायदो. दाना बियो नागिरबाय ककपिट सिङावहाय बेनि Volume 2 लेखा, नागिरलाबो मोना. बेबायदियावहाय बे एर'प्लेन साफा खालामग्रानि हालोदखौ सानहरदो माबायदि जागोन. लोगोफोर, बे स्ट'रिया सुंद' जानो हागौ, नाथाय जोंनो मोनसे गिदिर लेसन बियो फोरोङो जे सोलोंनाया जेब्लायबो गुन गोनां जानांगौ, कमप्लिट जानांगौ. जों डिटेल बाबै बुस्थुफोरखौहाय मोजाङै सोलोंनो नाजानांगौ. अब्लासो जोङो पारफेक्शन लाबोनो हायो, नाम्बार 1 जानो हायो. जिखुनु जा खामानियाव जुदि नाम्बार 1 जानोब्ला बेनि सोमोन्दै मोजाङै रिसार्च खालामनांगौ, मोजाङै फरायनांगौ. अब्लासो जोङो नाम्बार 1 जानो हागौ. बेनिखायनो बे भिडिअ'खौ दोननायनि सिगां इंलिसनिनो मोनसे होननाय दङ, लिटिल नलेज इज डेन्जारास. स' जेब्लायबो जोङो मोजाङै सोलोंथाइ लानो नाजानि.